हाय रायजोफोर आं गपाल सरगयारि ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोबाय। नै दिनै जोङो सानैसो लोगो नांनानै जों मोनसे खामानि मावदों। बे खामानियानो जाबाय नुनानै सिनाय हाबाय जानांगौ बे मा खामानि। नैबे जोङो बाथौ मण्डप बा बाथौनि एरियानि बेन्दोंनि बाउन्डारि कालार जों डिजाइन होबाय थादों। जों आर'नाइ डिजाइन होनाय जादों, माखासेखौ गुबुन डिजाइन होनाय जादों मोखाङाव। नोंथांमोननो खोन्थालांनि आङो। बेखौ जों बानायनाय जादों तामुलपुर एरियानि सिङावनो थानाय मादारबारि गामियाव। रिपिन बर' बिगोमानि मुङा। नै बेबायदि जों मोखाङाव साजायदों। नोंथांमोना नुनानै लाइक खालामदो आरो शेयार खालाम, जाहाथे बेबायदि भिडिअखौ नुनानै सोरबाफोर आरो मारायनो गोसो जाबावो। लोगोसेयावनो जोंनि बे बाथौ धोरोमाबो गोसारो बुहुमाव। बेखायनो नोंथांमोनखौ अननानै बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ शेयार खालामनो थिनबाय आरो कमेन्ट खालाम मोजां जादों जायाखै, जाहाथे जों माबा मोनसे नोंथांमोननिफ्राय मेसेज मोनो। बेखिनिखौ खावलायबाय। आरो दिनै बाथौ बसायगोन नालाय बेखौ दसे उनाव आरो देखायलांबावगोन। आलासि लिंनाबो लाबोदों बाथौ बसायनो थाखाय, नोंथांमोननो देखायनो नाजालांबावगोन। दा बर्थमान बेखिनियावनो दोनथ'बाय। जों बाथौ लागोन मंगलबारै, बेनिखायनो बाथौनि जिथु मण्डप बाथौनि बाउन्डारि बेखौ साजायदों, आर'नाइनि डिजाइन होदों। नोंथांमोना मोजां जादोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे बेबायदि गुबुनाबो बानायो। जों खामिखौ सैनानै लाग्रोबाय। सैना लानायनि उनाव जोङो बाथौखौ दुमसिगोन बा हेबसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। जों गोदान नियमनि बाथौखौ दुमसिगोन। गोदान नियम माने दा सेन्ट्रेला जिथु बाथौखौ लादों, जिथु बाथौ दुमनायखौ लादों, बेखौनो जों दुमगोन। जोंनि बाथौ दुमनाया गोदो आफामोना होलांनायसोमोन, दानिजों गोरोबा। जों गोदोनिखौ गारनानै दानि जिथु सेन्ट्रेला लानाय बे आजावनायखौ जोंबो आजावबाय, जोंबो मानिबाय, माने सोलायबाय। अर्थात बोरायखौ गारनानै दा गोदानखौनो लाबाय। दिनै जों दुमलांनोसै। 18 जरा खुन्थाखौ दोनना लाग्रोबाय। बेनि उनाव जों हेबलांसिगोन। माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामदो। सोरबाफोर एसे भुल नुदोंब्ला कमेन्ट खालाम, अब्लानो जोङो सुद्रायना नाजागोन। जोंनि बाथौ हेबनाया जाबाय। देग्लाय जों गोदानै नैबेखौ हेबदों। जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट हरदो। बेबायदि दुंनाय जाहैबाय। जोङो नायनानैनो हेबदों। भुलबो जानो हानाय, गोरोन्थिबो जानो हानाय। बेबायदि दुंनाय जाहैबाय आरो ना। नोंथांमोना गिदिर गोलावफोरा कमेन्ट हरदो, जोंखौ बोसोन हरदो। जादोंब्ला साबायखर बावहरदो। एसेनोसै जोंनि बाथौ दुमनाय आरो सिजौ गायनाया जानानै थांबाय। दा बेखेवगिरि हिसाबै आलासि लिंना दोनदों। फैयोब्ला नैबे बेखेवना होगोन बिथांमोना। बेनि उनावनो जों फुजाखौ बा थोगिखौ बसायसिगोन। नायलांबाय थादो। जोंहा हांख्रा जानाय आलासिया सफैनो हाबाय। दा बिथाङानो बेखेवना होसिगोन। बेनि थाखाय खावलायनाय खालामनाया फैनो हादों। ओंखायनो दा बिथांखौ बिथांनि न'खरनिफ्राय गांसे गोथार आर'नाइजों मान बावनो थाखाय बे हाबाफारिखौ
जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय सिजोमा गसाइनि माइनाव आफादा दा आरज गाबबाय गिबि गिबि इसोर बरायनाय आरज आफादखौ बिथाङा मान बावबाय जोबनायाव आरज गाबनाया जोबजोब्बाय थोगि जोंनि बावनाय थिनायाबो जोबजोब्बाय जोबनायाव माइनाव आफाद बा आरज हान्जा बिथांमोनखौ बिथाङा न'खर बिगोमा हौवा हिन्जाव माने बिसि फिसाय मान बावबाय बेखिनियानो जा दिनै नैबे बाथौखौ गोदानै लानाय बिगोमा बिथाङानोमोन नैबे आब' नैबे गुमै दा बिथाङा आं फंनैसो सुंद'यै सोंनो लुबैदों नैबेखि जे गुमैया लुफुंबाय बेसेबां बोसोरनि सिमांमोन नैबे लुफुंनो हानाया नोंनि फंनैसो दिनै मादारबारि बराखात सुपानि जेनेबा आंनि मुङा रिकिं बर' दिनै आङो माने सिगांनिफ्राय सानबाय दङमोन जे बाथौखौ बायसां गोजौ होनानै बानायनो थांखि दङमोन आंहा 3 बोसोरसोनि उनाव बेनि उनाव दिनै फैयै फैयै आं बाथौखौ लुफुंनो हाबाय बेनि थाखायनो आंनि गोसोआ फुरथियाव दङ जेन जाहाथे रायजोफोराबो बेबायदिनो लुनानै जाहाथे बाथौखौ मोजां खालामलाङो जेन आरो बेनो आंनि मिजिंथिनाय रायजोफोरखौ बेबायदि बाथौखौ फोसाबनायखौ नोंथाङा लुबैयो बेबायदिनो फोसाबलांबाय थाथों बर'फोरा ओरैनो जौगालांबाय थाथों बेखिनिखौ आङो आसा खालामना दङ आरो दा बिथाङानोमोन बिगोमा बिथाङा गोजोननायखौ फोरमायबाय जोंनि बाथौ थानसालिखौ बिथाङा गावनि सिथ्लायावनो मोजाङै साजायनानै लुफुंनानै दिनै बाथौखौबो गायसनबाय आरो माइनाव माने आरज हान्जा बिथांमोनखौबो लिंनानै दिनै मोजां थैगि होबाय आं दा सोंनो नागिरबावदों जोंनि मादारबारि 1 नं बराखात सुपानि गामि आफादनि सासे आफादगिरि बिथांनियाव नैबे जोंनि दिनैनि बिथाङा बाथौ जि गायसननानै लुफुंनो हाबाय बिनि सोमोन्दै मा बिबुंथि होयो जोंनि आफादगिरिया बिनि खाथियाव आं थांसै आदसा आफादगिरि नोंथां ओरैनो मुं एड्रेसफोरखौ खेबसे होबावदो रायजोफोरनि सिगाङाव आदसा नोंथांनि चेनेलसिम जोबोद साबायखर थाबाय थारमाने नैबे जोंनि 1 नं मादारबारि बराखात सुपानो नाथाय दिनै जाय बाथौ गायसनदों बिथांनि बिगोमाया जादों रिपिन बर' बिथाङा दिनै बाथौ ओरैबायदि गैयामोन आरो नाथाय बिथाङा जिबायदि बाथौ लुफुंदों बिथांनि लुफुंनायखौ जों मोजाङानो नुदों आरो जों सानदों मा जोंनि बर' गामियाव बर' न'खर न'खर बे रोखोमनो थिग बाथौ गायसननांगौ आरो बाथौ थानांगौ होमबासो बर' गामि रखम मोनो आरो बर' न'खर मोनो जों दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गामियाव दिनै बेबायदि दिनै माबादो जाहाथे साजायनानै बाथौखौ मोजां जायगायाव दोननो हादों जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरोबाव जाहाथे गुबुनाबो बेबायदि लुफुंनानै आरो बे रखम बाथौखौ सोरजिनानै मोजाङै दोननो हायोबा बेखौ आरो मोजांसिन जाबावगोन आरो मोजां मोनगोन आरो मोजां नुगोन जोंनि गामियाबो जौगानाय थागोन आरो बर' हारियाबो जाहाथे बे रखम जौगालांगोन होननानै आं जोबोद मिजिं खालामो आरो आंनिफ्राय गोजोन्थों नोंथाङाबो रायजोनि आफादगिरि सासे गामिनि बेंगिरि हिसाबै दिनै बेखिनि फंनैसो बिबुंथि होबाय बेबायदि बिथाङाबो बाथौ फोसाबनायाव जोबोद गोसो गुदुं आरो बेबायदिनो साफ्रोमबो बर' माहारिया बाथौखौ फोसाबनांगौ बिदि बिथाङा ज' सानखांनानै बुंदों
थिग बिदिनो जोंबो साफ्रोमबो बर' हारिया जोंनि धोरोमखौ फोसाबनायाव आवगायलांनांगौ आंनि बायदिबाबो आं सानो थ' बेखिनियानोसै गोजोन्थों नोंथां गोजांनाय जाबाय र' फंबाय नोंथांनि चेनेलखौ आं गोबां नुबोबाय दा गपाल सरगियारि नोंथां न' नंगौ नंगौ आदा थारमाने नोंथांखौ आं ओरैबायदि सोंनो लुबैदों नोंथाङा थाखा फैसानि खेथ्रआव आरो बायदि रं होनायाव माबायदि मोनखो आरो बेसेबां थांखो बेनि बिखय बाय बुंनो हागौमोन ना ओरैनोथ' बारा खरस खालामनाय जायाखै पुटिंबो दाननाय जायाखै नालाय बेनिफ्राय डाइरेक्ट कालार होनाय जाबाय बेनिफ्राय आर'नाइ डिजाइन होनाय जादों सानथामसोआव फोजोबनाय जादों आरो खामानिखौ आर'नाइ आरो बाखि डिजाइनफोरखौ जोंनि स्टेनसिलनि माने हेफाजाबजों मावनाय जादों खासे हेल्पार दंबायमोन आरो निर्भय बर' बिसोरना दा गैथ'वा जोङो बिदिनो मावनानै सानथामसोजों फोजोबबाय जोङो समनिबो आंखाल हाखु दाखु जानाय बायदि जादों बाथौ लानायनि सानथामनि सिगांल' खोन्थादों बेनिखायनो जोङो मावब्रबनानै बेखौ दिहुनना होनाय जाहैबाय आरो रायजोआव खुंनाय होनाय नुदो जाहाथे बेखौ जोबोद समायनानै नुदो आरो नोंथाङा माबाफोर मावफेरदो ना बेनो गिबि जाहाथे बेखौ मोजां नुनानै आं नोंथांखौ बाय सोंनो लुबैदों नोंथाङा मा बुङो आदा बे खामानियाव माने नांथाबना थानाया 20 बोसोरनि बारबायानो खिन्थु दस्रा गुबुन खामानि बहुद मावनो मोन्दोंमोन खिन्थु बेबायदि बाथौनि मन्दप साजायनायखौ बा बाथौनि बाउन्डारि साजायनायखौ खमानो मोन्दों बिदि मोनथामसो मोननाय जाहैबाय बिदि बाथौ मन्दप साजायनाया नैबे 3 नाम्बाराव गोलैबाय माबायदि नुदों नोंथांमोनहासो मिथिसिगौ मोजां जादों जायाखै आरो उनफोराव हानायखिनिखौ आरो मोजांसिन खालामबाव नाजाबावसिगोन आरो नोंथाङाथ' नैबे दिनैनि बाथौ दुमनायाव निस्सय लोब्बा दङ आरो नांथाबनानै थादो बाथौ दुमनायाबो जाहाथे जों नैबे महरखौ दुमफेरामोन जाहाथे जों बेखौनो गिबि होननांगोन जाहाथे बिथां रिफिन बर'नि न'खराव बाथौ गायसनबाय जाहाथे बाथौखौबोथ' देग्लाय जों नैबे बाथौखौ गोबां जायगायाव नुनो मोनदों आरो नैखौनो जोङो सेन्ट्रेल बाथौ गौथुमा एक्सेप्ट खालामना माबाबाय जों गनायथि लाबाय गनायथि मोनबाय बेनिखायनो नोंथाङा बे बाथौखौ आरो गुबुन जायगायाव माबाफोर दुमबावबाय नामा बाथौआथ' सिगां जोंनि गामियाव आबै आबौमोना होलांनाय जिखिनि बाथौ बेबायदि महर नङामोन बेखौनो दुमबोनानै अन्तत' आबै आबौमोन थैलांबाय आफा आइमोन फ्राय थैलांबायानो दा गोदानै सेन्ट्रेला बेखौ थोननाय लेखा बेखौ दा दुमनो सोलोंबाय दुमनो रोंबायबो जोङो दा बेखौनो साफ्रोमबो जोंनि बर' बाथौ सिबियारिफोरा गनायना लानो थाखाय आं खावलायबाय जिहेतुके जोंनि धोरोमनि बाथौ दुमनाया खेरखार बेरखार जाया मोनसे सिख्रा बायदि जाया जेरै जोङो सेन्ट्रेला थोनदों जोंनि बाथौ गौथुमनिफ्राय बेबायदिनो आं गासैखौबो दुमजानो लुगैयो जोंबो गामियाव बेबायदिनो दुमजोब्बाय आरो गासैखौबो बिदिनो दुमजोबनो थाखाय आङो खावलायो जाहाथे जोंनि धोरोमनि जिथु बाथौनि बेराया खौसे जायो आरो नोंथांखौ मोनसे सोंबावनि नोंथाङा जा बे हाबाखौ मावबाय जोबोद बाथौनि सोमोन्दैबो जाहाथे हेफाजाब दोङो आर्टिस्टनि बिखयबो नोंथाङा गोबाङानो रोंगौथि दङ जों नुनो मोनबाय जाहाथे बेबायदि महर गोनां महर माबानायखौ गोबां जायगायावनो खालामबोबाय जोंनो मेगनजों नुबाय दिनै बाथौ दुमनायावबो लोब्बा दोङो जाहाथे गथायजोंबो जाहाथे माबा दोङो जोबोद साबायखर आरो नोंथाङा बेबायदि मावनायाव आरो जाहाथे मायबाफोर डिस्टार्ब मोनदो बाथौ दुमनायाव आरो बै माबानायफोराव मानिबा अभाब दोङो नामा अभाबाथ' बेबायदि खामानियाव गोबां कालारनि दरकार जायो दिसुन बेयाव कालारनि अभाबाव किसुमान माबाखौ जोङो महरखौ बेरखांहोनो हायाखै बे मोनसेया नोंथांमोनहा नुनानै निस्सय सिनायाबो जानांगौ एसे कालारनि अभाब जाहैदों मालिकआ एसे प्रब्लेमाव गोलैना दङ होनना बुंनायलाय बेखौ एसे सादा सिदा बायदि किसुमान खम कालारजोंनो साजायनाय जाहैबाय बायदिसिना बेयाव कालार माने गैया बे मोनब्रै मोनबासोल' कालार दङ बेखिनियानो आरो बाखिथ' मा बुंनो जिखिनि माने जोङो बर' हिसाबै आं बाथौ मोजां मोनो बर'नि कालसार मोजां मोनो बर'नि गासैबो हारिमुखौनो मोजां मोनो दिनै बिदिनो अन्तत' जोङो हानायनिफ्राय बहुदखिनि सम होबोबाय थादों धोरोमावनो जा हारिमुआवनो जा नैबेबायदि आर्ट कलाफोरावनो जा बिदिनो अन्तत' सोलिबाय थादों आरो मा खालामनो नोंथां जोबोद साबायखर थाबाय जोंहा नै गपाल सरगियारिनि नैबे बाथौ मन्दिरनि माबा साजायनो थाखाय रायजो राजाफोरा नुनो मोनगोन आरो नोंथांमोना बिथांनिसिम
कमेन्ट हरबाव आरो बिथाङा आरो जाहाथे बे रोखोमनो वाल लुफुंबावगोन आरो नै बाथौ मन्दिरनि वालखौ लुनायाव मा रोखोम नुदों बेखौ नोंथांमोना नायनानै बाथौ दुमनाय बाथौनि वाल लुनाय मन्दिर बानायनाय बिथांमोना मोजां मोनदोंबा मोजाङै नैबे चेनेलाव बिथांनिसिम कमेन्ट खालामदो गोजोन्थों। जोबनायाव गासैखौबो खुलुमबाय एसेनोसै सोरबाफोर जोंनि डिजाइन आर'नाइ दानायफोरखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो आरो जेन बुहुमाव जोंनि धोरोमनि बाथौनि महरफोराबो गोसारो बेनि थाखाय शेयार खालामनो थिनबाय एसेनोसै आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामना होदो खुलुमबाय।